मुलुगनाङैनो सोरगिदिं कर'ना भाइरास बेरामनि साग्लोबनायाव भारत हादरखौ लकडाउन होनाया गोबां सान जाबाय। दिनै हाजिरा मावनानै जाग्रा दुखुथिया नखरनि सुबुंफोरा खामानि मावनो मोनाखै। जायनि थाखाय गोबां नखरानो जानाय आदार बुथुमनो हायैयाव गोबां खस्थ' जानो गोनां जादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय खान्थालगुरि साहामाखा गामिनि बाथौ थानसालि लांगोनायाव दिनै सालबारि फरायसालिमा NSS इउनिटनि बानजायनायाव सालबारि महकुमानि सिभिल SDO बिथां नितबिन्द औवारिनि नुजाथियाव गं 15 नखरनो माइरं, दालि, थाव, संख्रि, सेनि, साबोन अनसुंथाइ राननानै होदों। जोङो दिनै नैबे खान्थालगुरि गामिनि साहा सुबा जोंहा सालबारि कलेज NSS इउनिटआ एडप्सन खालामनाय बायदियै दिनै बिथांमोननि गामियाव 15टा परियाल अनसुंथाइ होनो थाखाय जों फैनाय जादों। बे 15टा परियाला बयनिख्रुइबो गोरिबसिन आरो सोरबा जुदि थालांदोंबा बेखौ जोङो नेक्स्ट टाइमाव उननि हाबाफारियाव होनाय जागोन। दा बेवहाय जोंहा सालबारि कलेजाव NSS इउनिट दं नालाय बे NSS इउनिटआ एडप्सन खालामनाया जों 2018निफ्राय एडप्सन खालामदोंमोन। 19 दा 2020 जाबाय। बेफोरबायदिनो जों बे गामियाव आवगायावहायबो फैखांनानै LP स्कुलनि थाखाय जों फिल्टार गंसे, घरि गंसे आरो फरायसाफोरनो सोलोंथाइ होनायनि थाखाय बिथांमोनखौ फोरोंनायनि बे बेबस्थाखौ खालामदोंमोन। बेफोरबायदियैनो दिनै नैबे कर'ना भाइरासनि लकडाउननि समाव बिथांमोना आबाद मावनानै बेफार फालांगि खालामनानै जानो हायैयाव गोबां खैफोदाव गोग्लैदों। बेखौ मिथिनानै जों बिथांमोननि गामियाव फैदों आरो बे माइरं, दालि, सेनि, सापात, आलु, सामब्राम, जानाय थाव, संख्रै, साबुन, थोरसि सुनाय साबुन बेखिनिखौ होनो थाखाय जोङो सिखांबोदों। बे ओनसोलनि रायजो राजाफोरा कर'ना भाइरासनि सायाव बेसेबां सांग्रांथि दं बा सांग्रांथि गैया बेयाव फोरमायगोन नामा सारा? थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंहा जिहेथु ग्रिन बै जनाव गोग्लैबाय बेफोरबायदि जोङो बे ओनसोलाव कर'ना भाइरासनि जेबो प्रभाब गोग्लैनायखौ जों नुनो मोनाखै। आरो जिहेथु मानसिफ्रा ससियेल डिस्टेन्स समाजखान्थियारि जानथायखौ बाहायलायनानै बयबो गावबा गावनि आब्रुथिखौ रैखा खालामदों नालाय बेफोर बेमारा जोंनि बे जायगायाव सोनारनायखौ जों नुनो मोनाखै। आरो रायजोआ सुबुंफोरा गासैबो सांग्रांखा बे बेरामनि सायाव गावबा गाव न'आव मोजाङैनो दङ थादों बेखौ जों नुनो मोनदों। बे ओनसोलनि रायजोफोरा बेसेबां जेंनायाव गोग्लैदों बे लकडाउननि समाव? आबाद मावनानै जाग्राफोरा आबाद मावनो हायाखै आरो गामियाव जिखिनि आबाद मावदों गोरान खेथि मावदों बेफोर गोरान खेथिफोरखौ बाजाराव फानहैनो हायियाव गोबां जाहोनाव गोग्लैदों। जायनि थाखाय लाव, फान्थाव, खुमब्रा, मैगं थाइगं बेफोरखौ बाजारसिम लांनो हायाखै। एम्फौ फिसिदों, एम्फौ फिसिनायखौ बाजाराव फानहैनो हायाखै। ना गुरहैनो हायाखै। बिदिनो अमा फिसिदों, अमानि थाखाय गुन्दै आदार बेफोरबायदि लायनो हायाखै। बेनि थाखायनो बिथांमोना गोबां खैफोदाव गोग्लैदों होननानै जोंनो फोरमायदों आरोखि। बिथांमोना जोंनो दा माइरं, दालि, साबोन, संख्रै आरो आलु अनेकथा बुस्थु फैदों। बेखौ मोनना जों दा गोजोननाय मोन्दों। मानो होनबाथाय जोंनि गामियाव अनेकथा गैयि न'खर दङ आरो फारसेखै खेथि बाथिबो गैया। बिथांमोना होफैनो थाखाय जों दा एसे गोजोननाय मोन्दों आरो। बेबायदि बन्द'नि समाव दा जों हाग्रा बंग्रायाव हाबनो हाया। फारसेखै साम' खनबाबो साम' फाननानै मोनजायाबा, मैगं थाइगं बुथुमनानै फानहैबाबो फाननो मोनाबा आरो फारसेखै जोङो अनेकथा बुस्थु फानहैयो बेखौबो फाननो हायाबा जों मालाय माजों संख्रि बानलु जागोन। माइरङा जों एसे एनै थागोन आरो माइरंखौल' जाबाथ' मानसिया गोजोना। जों आरो संख्रि आलुनि खोथा थायो बेखिनियानो आरो। थाखाय जों दा गोजोननाय मोन्दों। बिथांमोना जोंनो गासै होनाय जादों 15 गिरिनो होनाय जादों आरोखि मा बेखिनियानो।